भारत हादरनि नसुंसेयारि हादोर भुटाननि जोबथेसालियाव गोलाव बोसोर जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबिनि सा 6 केडारफोरखौ 20 सेप्तेम्बर शुक्रबार अदेबानि मैया मोनाबिलियाव भारत सोरखारनो गथायबाय। भुटाननि जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै भारत हादराव आगान होफैनाय सा 6 बारग' एनडिएफबि केडारफोरनि मुङा फारियै जिबन बसुमतारी, सनाराम मुसाहारि, सनम मगर, बिरमल बसुमतारी, दिलीप बसुमतारी आरो फाखन नार्जारी। सनाराम मुसाहारिया थांनाय 2012 मायथाइनि 6 डिसेम्बराव रयेल भुटान आर्मिजों हमजानायनि उनाव भुटाननि जोबथेसालियाव थाबोनांदों। बेनि अनगायै गुबुन साबा केडारफोरा इं 2016 मायथाइनि 3 जुन खालारनिफ्राय भुटाननि जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंमोन। 20 सेप्तेम्बर शुक्रबार अदेबानि मैया मोनाबिलियाव भुटान हादोरनि जोबथेसालिनिफ्राय सा 6 एनडिएफबि केडारफोरखौ उदां खालामनानै गेलेमफुनि गेटजों भारत सोरखारनिसिम आसाम पुलिसनि जोहै गथायनानै होयो। बे बिथिङाव मोनसे समनि एनडिएफबिनि दैदेनगिरि दानि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। इमप्लिमेन्टेसननि थाखाय थानाय दफाफोर बायदियै जोंहा गासैबो दफाखौ जोङो खुब स्पिडआव मावगासिनो दङ। नाथाय बाथ्राया बिदि नङा जे बालाबारिनि खुसेंग्रा जावबानो मोननाय बायदि जों खामानिखौ मावफुंगासिनो दङ। भुटानाव जोंनि एक्स एनडिएफबि कमरेडफ्रा सा 6 जेल जानानै दङमोन। बिथांमोननि सोरबाया 15 बोसोर जेल जाबावनांगौ, सोरबाया 10 बोसोर, सोरबाया 12 बोसोर जाबावनो गोनां दङमोन। बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रि आरो भुटान गभर्नमेन्टनि हम मिनिस्ट्रि मोन्नैबो हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ सावरायनानै मैया भुटाननिफ्राय बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम गथायहरनाय जाबाय, भारत सरकारनिसिम। दा भारत सरकारनि आखायाव फैबाय माने भारत सरकारा आयेन बायदियै बिथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव लाबोगोन। माखासे फर्मेलिटि दङ। बेनि अनगायैबो जोंहा नेपालाव सासे दंबावो, नेपाल गभर्नमेन्टजोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिया सावरायगासिनो दङ। बिथांखौबो गोख्रैनो रिलिज